भेरगाव महकुमानि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। भेरगाव महकुमानि बे सदर जायगायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखाखौ बानायनो हाबाय। 2004 मायथाइयाव भेरगाव महकुमा बे सदरखौ बानायनाय जादोंमोन, नाथाय बेहाय महात्मा गान्धी बिथांनि बादै दस्रा गेदेमा सुबुंनि मुसुखा गैयामोन। बड'फानि अननायाव, बड'फानि दैदेननायाव जिहेतु दिनै बिटिआर आरो बिनि सिगां बिएससि जोङो मोनदों, आरो जोंनि बे ओनसोला गासिबो बिथिङाव जौगालांगासिनो दङ। दा बेखायनो बिटिआर ओनसोलाव एबा बड'लेण्ड ओनसोलाव बड'फाखौ जों अरायसम मान होनांगोन। बिथांनि आदर्श, बिथाङा दिन्थिना गालांनाय लामा, बेखौ जों अरायसम उनसंनानै थांनांगोन। दा बेखायनो दिनै बे भेरगाव महकुमायाव बिथांनि मुसुखाखौ बानायनायनि गेजेरजों बिथांखौ सिबिनायनि मोनसे जोङो थावनि मोनबाय, आरो जोंनि उन जोलैनो, फरायसुला फरायसुलि एबा जिफोर उन जोलैफोर फैबाय थादों बिथांमोनखो बड'फानि जि सानस्रि आरो सान्थौ बे बाथ्राखौ फोरमायनायनि आरो मोनथिहोनायनि मोनसे थासारि बेखौ मोनबाय होननानै आं सानो। बेबायदिनो जोंनि ओनसोला जाहाथे जौगालांबाय थायो, आरो फैबाय थानाय समाव बड'फानि जोनोम सान 30 मार्च आरो बिथांनि रुंसारि जानाय सान 1 मे, बे मोननै सानावबो बे महकुमायाव महकुमा बेंगिरि सरकारि भाबै आरो जोंनि जायगानि भेरगाव आन्सलिक एबसु, भेरगाव गुदि बर' थुनलाइ आफाद आरो भेरगावनि गुबुन गुबुन फरायसा आफाद बिथांमोननि दैदेननायाव बेयाव बोसोराव साननै, मिनिमाम साननै बे हाबाफारिखौ बे खुंनायनि थाखाय जों सावरायनाय जाहैदों। जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि गेजेराव अनलायनाय, खौसेथि आरो जौगानाया गोबारै जायो, बेनि थाखाय जों बेखिनि हाबाफारिखौ मावनाय जादों।